बर' गथ'खौ आरोबाव मुस्लिमफोरा होसोबावदों उन्दै बर' गथ'खौनो। बे जाथाया जादों जोंहा क'क्राझार जिल्लायावनो। बावाखै आंनो जाय जाथाया जाय गामियाव जादों बिनि गावबुराया आं फोरमायहरनाया कलनि थ्रुयैहाय। थ' दुखु गोनां बाथ्रा, मानो बिदि जाबाय थादों, मा जामारदों क'क्राझार ओरै किसुमान जायगाफोरावहाय। आरो लोगोसे साननो गोनां, दाख्लैनियाबो गोबाङा सोंनो हागौ दाख्लैनि जिनाहारि खालामग्रा बे मुस्लिम गथ'फोरा अबेसिम थांखो बा अबाव दोनहैखो बिथांमोनखौ, बेखौबो साननो हागौ। थ' बिनि सिगां माखासे सुंद' आपडेट होग्रोनो गोसो जागोन, आं फोरमायजोबगोन गासैखौबो थख' थख'। जे जोंहा आदा थुब्लावनिखौथ' गोबाङा नायखाबाय, दा बिथाङाबो मोनसे चेनेल दङ। चेनेलखौ आं बुंनायनि जाहोनानो जाबाय नैबे भिडिअफोरखौ नोंथांमोना बिनि चेनेलावनो मोनहैगोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौबो बोरै बिथाङा मा खालाममारो। आरो आं बै आंनि मोनसे चेनेलावहाय हाग्रामा सारनि बिहि, अनजालि बिहि बिथांजोनि जाय मोननै जायगायाव मोनसे नुखाबाय गोबाङा, आर'नाइ एथेनिक रेस्टुरेन्ट बे क'क्राझार जिल्लायावहाय, आरो मोनसेया जाहैबाय चिरां गोलैबोयो बाथौ खेराइ रेजर्टआ, बावहायबो बे गिदिरफोरनि सुइमिं पुल गोदान अपेनिं जाबाय दिनै। जों माबायदि दुगैदोंमोन आरो माखासे आलासिफोरा मा बिबुंथि होखो, माबायदि बेफोर खालामनानै गथ'फ्रा स्कप मोनदों नामा किसुमाना, बेखौबो आं खिन्थादों नोंथांमोननो। बेनि सिगां आदा थुब्लावनि माखासे ट्रिटमेन्टफोरखौ आं नोंथांमोननो निस्सय देखायनो गोसो जायो। गोसो गुदुंफ्रा नायलांनो हागोन। बिनि उनाव आं मेन आपडेटखौ लाबोगोन। Masa apa mana ni cakap belum? Apa dah kalau bisa apa yang kau mas? Aduh cepat. Aduh. Macam mana mana ni? Ayo, mana ni cakap nak ayam ni? Adik. Beri ni cakap lagi orang pun ni. Ini di mana? Kita dah ni cakap apa? Kami nak apa? Saya, boleh sini.
kayak gitu kurang. Susah gua orang beli ini. Adi, sinnya dia sih. Adi, siapa nama sinnya mana? Kalian mana? Ya, ya. नोंथांमोना नुबाय बिनि उनावहाय दुखु गोनां बाथ्राया बिसोर दाख्लैनि जिनाहारिनिखौनो बुंग्रोनोसै आं बिनानाव जाय बेखौ खालामनाय गथ'खौ खालामदों होनदों आंथ' डाउटसो जादों बे आंनिसो डाउट दै मानसिफोरनिखौ आं मिथिया मानो होनब्ला माइनर जाय 18 बोसोरनि गाहाय बिसोरो खालामोब्ला बिसोरखौहाय रेहाब सेन्टाराव लाङो बिसोरनि थाखाय आरो बिसोरखौ फरायनो मानो चान्स होनाय जायो ओरै गुबुन फारसेजों नायहरोब्ला बै दारि गोलावफ्रा बिसोरनाथ' फरायनो मानो किसुमान सेक्टराव खायफानाथ' मोजांसिनसो जायो न'आव फरायनो मोनैफ्रा बेफ्राव जेलाव थानांबाबो 7 बोसोर 8 बोसोर मोजां फरायनो मोनबाय बिसोर स्कपबो मोनजोब्बाय फरायबो जेलावबो थाब फराय माथो दं उनाव गबोबाय आरो मोजाङै क्लास बेलेग हायार स्टाडिज मोनफैबाय बेफोरबायदि थ' बिनि थाखाय आं सानदों मा बिसिनि नामाव बेलेगनि नामखौसो हरबाय नामाबो सानफ्लांलायलांदों आंनि गोसोआव आरोना ओमफ्राय दा थिग बेबायदिनो सासे बर' गथ'खौ होसोनाय जाथाया जाबावदों बे जाथाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनसे जायगा बे जायगाया जाहैबाय किसुमाना साननो हागौ जोंनिजोंसो सेसापानि होननाय जायगायाव जाथाया ओरैबायदि जाहैदों गावबुराया बिथाङा दैया फोरमायहरनाय बायदिब्ला बर' गथ'आ बे दिनैहाय मास पास जोबनानैहाय दैसाजोंहाय दुगैनो थांदोंमोन जाहैदों दा दुगैनो थांनायावहाय गथ'फोर उन्दै 13 बोसोरसोनि बर' गथ'फोर दा दुगैनो थांनायावहाय बांगाल गथ' मबाइल नायबाय थानायाव खाथियाव जिरायहैफादोंमोन नामा दा जिरायहैफायनायावनो मा जाखो माखासे दुगैदों दा बेखौनो मा जाखो बांगाल गथ'आ बुथारनो होसोबाय बेखौनो बुथारनो नागिरबाय खारबाय माखासे गथ'फ्रा बर' गथ' उन्दैफ्रा दा बै सासेयाबो गिनानै खारदों होनदों लोगोफ्रा बिदि खिथाफैदोंनो दा बे गथ'आ न'सिम सफैफिनाखै हालायाफाय नागिरगासिनो दं दायो दा गावबुराया पुलिसनोबो इनफर्म हरबायदां पुलिसजों नागिरगासिनो दं नै होनहरदों दा बेबायदि जाथाय जादों आरोना नागिरगासिनो दं मा जामारदों बर'फोरजों सांग्रांथि जानाया गाहामसै बे मुस्लिम सेर आंनो किसुमान गेदेरमाफोरा बुंबावदों दाबो क'क्राझाराव ओरै खारनानै थाफैनाय दंनो किसुमाना मुस्लिमनि उदखारजों थानो हायैनि दखान फिसा होलाबायनानै दंफैयो नाङो बेसारफोर हाफोरखौ गारनानै बिसोर सोर बिसोरखौ फकासाव लाबोलाय होनगासिनो दं आंखौ मालाबा आं सम मोनोब्ला निस्सय भिडिअ लाबोगोन थ' बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जे बर' गथ'आ होसोजानानै दायो हौवासा गथ' गोमानानै दं होननानै फोरमायदों गावबुराया साननो गोनां गिनो गोनां बाथ्रा मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल बै मोनसे चेनेलखौबो नोंथांमोना बैनि दहायनि भिडिअफोरखौ जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन लाभ इउ अल